ब्लेकमेल खालामदों लोगोफोर। गदायसो लानो नागिरबावो, गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ। आंलाय मानो गदाय लानांगौ? बेना हिनजाव दंखायो, फिसाबो दंखायो, आंलाय मानो गदाय लानो? आरो आंबोथ' सिख्ला नङा। ओरैबायदि गुन्दाखा। आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन। अनेक हिनजावफोरजों लिंक लायो, अनेक हिनजावफोर लोगो हमो। आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों। आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन, बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय। बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर। ओमफ्राय बियो आंखौ नंखाय नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन। बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै हरै, नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै। ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो, माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो, जिखुनु आपल'ड खालामो, बियो आंखौ डाउनलड खालामनानै बियो रि-आपल'ड रि-आपल'ड बिदि होबाय थायोमोन। माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं। मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन, भुल नुगोन, आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन। खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन। लोगोफोर, नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ। माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने। आरो आं बिनि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय, नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै हरै होननानै। खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो। ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदि बिदिखा बियो, बिदि बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो। माने बिनि हिनजावा थांनो थानोनो हाया न'आवनो। ओरैबायदि माने गाज्रि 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 खोन्था हरफिनोसोमोन आरो। हिनजावनि रेकर्डबो दङ, खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों। आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय, माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो। भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन। माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै, मानेखि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो। ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमफैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन, बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों। माने भाइरेल खालामनो नाजायोमोन, निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन। ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन, नोंखौ थांनानै नोंनि गारि घरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन। ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय? भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय। मैखोमना हिनजाव दङ, फिसा सानै दङ, साथाम जाबावसिगौसोमोन बेना फिसायानो। हौवा सासे, हिनजाव सासे दङ। फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा। ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ, बोसोरसे ना बेसेबांबा। लाजिबाय आं, ओरैबायदि लाजिबाय।